जाय मानसिया दिनैसिम अमा गोदानानै दिनैसिम बिसिनि गथ' गथायफ्राबो टेलेन्टेड फिसाफोर जन्म जाना दं। सोरबा दख'ना सोंथेनानैबाबो साहा दखान दिनै बुधबार बाजार बा सुनिबार बाजाराव बिसोरो साहा दखाना दं। बिसिनि गथ' गथायफ्राबो दिनै फोरोंनो गोनां। बिसिनि सिमां सोर बेखौ फोरोंगोन? हाग्रामा सरकारा बेखौ फैसा फिसिनानै फोरोंहरनो हागोन नामा? खालि गावनि फिसाजो फिसालाखौल' बाहाय दिल्ली मबेयाव फोरोंहोगोन नामा? दा सुपार 50 मिशनखौ अलरेडि लाखिनांगौ आरो NOS नेशनेल अभारसिस स्कलारशिप बेखौ लाखिफिननांगौ बिथाङा। नङाबा जोङो अल भिलेज डेभेलपमेन्ट एस'सियेसननिफ्राय केस होनाय जागोन। खुलुमबाय रायजोफोर, दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ होलांसैलाय आरोखि ना। दा माने घटनाया दिनैनि घटनाया जादों जाहैबाय माने जोंहा सुपार 50 खौ लाखिबाय थानांगौ आरोखि ना। सुपार 50 खौ दोनथ'नो नाङा होननानै बुंदों सासे सुबुङा। दा बियो सोर होननानै बुङोबा जोंहा अल भिलेज डेभेलपमेन्टनिफ्राय जेनेरेल सेक्रेटारि आरोखि ना बियो बिथाङा। दा बे सुपार 50 मिशनखौ लाखिबाय थायाब्ला आरोखि ना बिथाङा माने ओरैबायदि होनदों माने हाग्रामा महिलारिखौ केस होनाय जागोन होननानै बुंदों आरोखि ना। दा आङो बिथाङा मा होनदों बे भिडिअखौ आं नोंथांमोननो होलांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना। मोजाङै नायलांनानै नोंथांमोना बुजिदो, ओमफ्राय कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय आंनो फोरमायहरबानो जाबाय आरोखि ना। दा बिथाङा जा बुंदों थिगखौनो बुंदों आरोखि ना। आंबो बेखौनो सानदों आरोखि दै। माने बे सुपार 50 नि गेजेरजों जोंहा सेंग्रा सिख्ला गैयै मानसिफोरनि न'खरनिफ्राय गोबां मानसिया फरायनो सुबिदा मोन्दोंमोन, ओमफ्राय लेखा गोरों जानो हानायनि चान्स आरो खाबुखौ मोन्दोंमोन आरोखि ना। दा बे सुपार 50 खौ लाखिबाय थायाबा केस होगोन होननाया सोर होनदों नोंथांमोना आं बे भिडिअनि गेजेरजों देखायलांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबानो जाबाय, नायलांनानै कमेन्ट होदो आरोखि ना लोगोफोर। दा होमबा आं भिडिअखौ देखायलांनि। जोङो APPL सरकारनि बिसास जोंखौ जुन्थु सात्र हन्थाखौ अनबोनाय जाय मानसिया दिनैसिम अमा गोदानानै दिनैसिम बिसिनि गथ' गथायफ्राबो टेलेन्टेड फिसाफोर जन्म जाना दं। सोरबा दख'ना सोंथेनानैबाबो साहा दखान दिनै बुधबार बाजार बा सुनिबार बाजाराव बिसोरो साहा दखाना दं। बिसिनि गथ' गथायफ्राबो दिनै फोरोंनो गोनां। बिसिनि सिमां सोर बेखौ फोरोंगोन? हाग्रामा सरकारा बेखौ फैसा फिसिनानै फोरोंहरनो हागोन नामा? खालि गावनि फिसाजो फिसालाखौल' बाहाय दिल्ली मबेयाव फोरोंहोगोन नामा? दा जोंनो मोनसेल' बिथांनाव थांखि बिहरदों, फरेस्ट रिपर्टखौ थाबनो होथों बियो। सुपार 50 मिशनखौ अलरेडि लाखिनांगौ आरो NOS नेशनेल अभारसिस स्कलारशिप बेखौ लाखिफिननांगौ बिथाङा। नङाबा जोङो अल भिलेज डेभेलपमेन्ट एस'सियेसननिफ्राय केस होनाय जागोन। जोङो गभर्नमेन्ट रेजिस्टार, आं जेनेरेल सेक्रेटारि बुंहरदों ससिना। दा फैबाय थानाय बिसायख'थियावहाय जोंनो बे फुरा गेरेन्टिखा नेरसोन आरो जोंनि बे डिफेन्स बर'खौ गेरेन्टि अल भिलेज डेभेलपमेन्ट एस'सियेसना जोङो लाखिखादों बेखौ। जुदि थारमाने नोंथाङा बुंनो नागिरदों फैबाय थानाय बिसायख'थियाव एसे डिफेन्स बर'आ गेलेयोब्ला डिफेन्स बर'खौ नोंथांमोना एकदम फुरा डिटेल्स आरो एसुरेन्स। BJP सरकारखौ नोंथांमोना माने आं बुंगोन BJP सरकाराव जाबाय हेमन्त बिश्व शर्माया सियालनि गिटार दामगासिनो। हियालर गिटार हि बजायासै इटा हेमन्त बिश्व शर्माया खैटा गिटार আছে? এটাতো হাগ্রামা থৈ গেছে হিয়ালর গিটারটো। এটা আমাক কোনটো শিকাবলৈ আহিছে হি কথিত ভাষা জানে না হি লিখিত ভাষাটো জানে? এইটো মই আগত সুধিলম তাক। थारमाने फैबाय थानाय बिसायख'थियाव नोंथांमोना बे ओनसोलनिफ्राय बे उदालगुरि डिफेन्स बर'खौ लुबैदों आरो बेनोखा। बिनि अनगायै थारमाने गुबुन पार्टी जेरै BJP गैया। आङो रिहनखौ नैबे दा बिस्थिबारैनो फेजेनगासिनो। नैबे बिस्थिबारैनो माबारमोनलाय बिस्थिबारमोन नामा? राइट, बिस्थिबारखौ आं फेजेनगासिनो। ओरैबायदि पलिसि खालामदों बेयो। गाव जुदि MLA देरहाखांबा बाय अफ इलेक्सन गावनि फिसालाखौ गेलेहोनो नागिरदों बे गावनि समस्थियाव भैरबखुन्द। थारमाने रिहना जुदि देरहायोब्ला MLA आवहाय गाव मन्त्रि जानानै गावनि फिसालाखौ माने देरहायो। ओमफ्राय थांखि दा बियो बै भैरबखुन्द समस्थिखौ थगायनो नागिरदों आरोखि सेंग्रा सिख्लानि गोसोखौ, लाइमोन आफादफोरनि गोसोखौ। बिस्राबोथ' सिमां दंमोन ना।
गैया आरो बिदिब्ला नोंथाङा फैबाय थानाय बिसायख'थियाव सोरनो भुट होनांगौ होनना बुङो रायजो राजाखौ UPPL ट्रेक्टर पार्टियाव अलरेडि प्रमद सात्र हन्थानो जोंहा होनांगौ फैबाय थानाय समावहाय ओइ होनांगौ औ UPPL आव होनांगौ नोंथांमोननि आफादाव बेसेबांसो सोद्रोमा दं जोंना मथा मथि खैजन 6,200 All village Development Association गभर्नमेन्ट रेजिस्टार उदालगुरि नङा अल आसामनि पेराबारि औ आन्दार डिस्ट्रिक्ट आरो आन्दार डिस्ट्रिक्ट गासिबो टटेलि बेफोरखौ मदद होनो थाखाय दिनै एसुरेन्स सावरायनो थाखाय साबायखर थाबाय হয় दोनथ'बाय दे रायजो राजाफोर